सालका त्रिपुरा आसुक थायो बस्कानि लोकसभा चंमारिबो महारानी कीर्ति सिंह देबरमानो गोबां बुट बाय कप्लाय ख्लायनानै अन नाहार मुंति चंमारिनि आवायमुंगो अंखरजाक TTADC हापांनि EM एबा 12 रामचंद्रगढ़ आमसेनि MDC बरमगोनां सुहेल देबरमा कामि कामिओ थांगै लोकरक बाय कगलाम सालायका नग नग थांगै बररक बाय आसुगै गाहाम हामिया बुबाग्रानि नाहारमुं त्रिपुरासारनो बाहागि फियंनाय अकग्रबो सालायमा नगजाखा कक्तमाथुरनि बिस्कांगो कक्सरा थांगै बरमगोनां 12 रामचंद्रगढ़ आमसेनि MDC एबा TTADC हापांनि EM सुहेल देबरमा साका रामचंद्रगढ़ आमसेनि जत तंक संतनाय लोकरकनो ताबक महारानी कीर्ति सिंह देबरमानो गोबां बुट बाय कप्लाय ख्लायनायनि बगै जत तियारंनायजाक रामचंद्र कॉन्स्टिट्यूंसी बिजन खबजाक चिनी साउथ आरसीगार एडिसी विलेज कमिटी बिसिंगो चिनी आमपुरा कामी चिनी वाथै कामी चिनी मोगलाम कामी रो थांगै चिनी बुबाग्रानि जे थानसानि खरां न जों पिलाइखा चिनी आमचे जत लुकुरक इभेन तिप्रा मत खाइने सिमिया जत CPM खाइनें थुं कांग्रेस खाइनें थुं BJP खाइनें IP खाइनें थुं जत रेडी चिनी महारानी कीर्ति सिंह देबरमानो बुट रेबै जों हाईएस्ट बुट बे खप्लाय खाइने बगै जों जत खादुं नायजाक ताइके जों साइमानो चिनी बुबाग्रा आसिके चिनी बगे चाइने खलाय बो सभा खलाय दङ बुबाग्रा बिसिंति जों जस्टिस मानाय जे चिनी बुबाग्रा चिनी बगे जे एग्रीमेंट जे अकाउंट खलाय तु माने आबो दाति इमप्लिमेंट खाइना बगे चिनी खरकसा काम बरक सगैनाय चिनी महारानी कीर्ति सिंह देबरमा बो पार्लियामेन्ट थांनाय आवन बगे चिनी जत रामचंद्र लुकुरक जों अर पार्ट हिन नायलालिया जों जत तिप्रासा जों बुगान लगि दङ अ जागा जों चिनी तिप्रा मत सिमिया जों जत कामी कामै थाङो जों प्रसेस खलाय दङ चिनी बुबाग्रा चिनी बगे सभा खलाय दङ चिनी महारानी कीर्ति सिंह चिनी बगे कक सानाय आन बगे जों जत लुकुर नासिलायजा आन बगे जों नगुरुम गुरुम थालाय जों दिनै बुबागान थांजा खरां पिलाय दं चिनी केव आमप्रा आमसाय सिमलो ते कुमुन जागा चिनी तिन कासा विलेज कमिटी हाबनाय ते सारियो ते कुमुन विलेज कमिटी थानाय जों विलेज कमिटी वाइज के जों दूर दूर कैंपेन खाय जों जत दुखुरो करनाय दं